खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि बे समाव मोनसे बिग पलिटिकल आपडेट नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होनो नागिरदों गोलाव समनि उनाव गोलाव सम जहाबना थाखांनायनि उनाव बे समाव चन्दन ब्रह्म थामहिनबा गोलाव सम बिथाङा मिनिस्टार जाबोनाय बिथां चन्दन ब्रह्मआ खुगा बेखेवदों बिथाङा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जासिगोन होननानै खुगा बेखेवदों नंगौ बे समाव नोंथांमोननो मोनसे बिग पलिटिकल आपडेट नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया होनो नागिरदों बे समाव चन्दन ब्रह्मआ बिपिएफ नागारनानै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सोरखार थामहिनबा इउपिपिएलआव जगदान जासिगोन फैगौ 12 एप्रिलाव काजलगावआव बिथाङा जगदान जागोन नंगौ बे समाव मोनसे बिग पलिटिकल आपडेट हाग्रामा महिलारि बे हाग्रामा महिलारिया गोबाव सम चन्दन ब्रह्मनि सोमोन्दै जुदि सोंथि खालामोब्ला बिथाङा सिनायना मोना होननानै बुङो बिथांखौ हब मिनिस्टार होननानै बुङो गोबां बाथ्राजों बिथांखौ बुंनायखौ नुनो मोन्दोंमोन चन्दन ब्रह्म कुन चन्दन ब्रह्म ओइ मयब्लाक सिजोनाफाय बिथांमोननि गेजेराव बै समावनो गावस्रालायनाया जाखादोंमोन जायनि थाखायनो चन्दन ब्रह्मनि बाथ्रा सोङोब्ला हाग्रामा महिलारिया गोबां बार बिथांखौ बिथांनि जे सोंथि सोंनायखौ मोजां फिननाय होनायखौ नुनो मोनामोन आरो बेखौ लानानैनो थांनाय समाव खाम्फा बरगयारिया बुंदोंमोन बिथाङा जे चन्दन ब्रह्मआ गुबुन दोलोजों थाङा आंहा फोथायनाय दं आरो बिथाङा बे समाव बिथाङा बिपिएफ राजखान्थि हान्जाजोंनो बा बिपिएफ राजखान्थि हान्जानै बिबाननिफ्राय बिथांखौ एरख'नाय जायाखै होननानै बुंदोंमोन एतियाলৈকে बिपिएफ एरि যোৱা নাই बिपिएफ দলে চন্দন ব্ৰহ্মক বিপিএফ দলৰ পৰা কিবাও কৰা নাই কি বুলি কয় এক্সপেলো কৰা নাই যদি কৰে তেওঁ এই বিপিএফ দলৰ ক্ষতি নহ'ব নেকি নিৰ্বাচনৰ সময়ত তেখেতে নিজৰ ভৱিষ্যত চাই পেলাই ৰাজনীতিৰ সিদ্ধান্ত ল'ব পাৰে কিন্তু মোৰ আত্মবিশ্বাস যে চন্দন ব্ৰহ্ময়ে নাযায় চন্দন ব্ৰহ্ময়ে এতিয়ালৈকে মিটিঙত ওলা নাই কোনোবা এটা সময়ত ওলাব आरो बे बाथ्राखौ लानानैनो बिथाङा बुंबावदोंमोन जे फोथायनाय दंमोन चन्दन ब्रह्मखौ नाथाय बे समाव चन्दन ब्रह्मआ बे समाव बिपिएफ नागारनानै 3,000निबो सायाव 12 एप्रिलाव बिथाङा इउपिपिएल राजखान्थि हान्जाजों जगदान जासिगोन काजलगावआव नंगौ मोनसे बिग पलिटिकल आपडेट हाग्रामा महिलारिनि गिदिर खहा बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जानि गिदिर खहा मानोना चन्दन ब्रह्मआ गोलाव सम बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ गोख्रोङै बिथाङा बिहोमा होबोदों गोख्रोङै बिथाङा गसंथाबोदोंमोन गोलाव सम बिथाङा बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ खाथुमनानै दोनदोंमोन आरो बिथां चन्दन ब्रह्मआ बे समाव बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जाबाय बा जगदान जासिगोन बिथाङा फैगौ 12 एप्रिलाव थारैनो बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों रोखा फोरमायदों बे समाव फैगौ 12 एप्रिलाव काजलगावआव बिथाङा महिलारिनि जे आगदा आखाइ बे आगदा आखाइया बे समाव बिपिएफ नागारनानै बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाजों जगदान जासिगोन नोंथांमोना नुनो मोन्दोंमोन गोलाव समनिफ्रायनो बिथां चन्दन ब्रह्मआ खुगा बेखेवाखैमोन थामहिनबा बिथाङा आनज्रायनानै थानाय बायदि जादोंमोन आरो बे समावनो बिथाङा प्रमद बर'नि खामानि मावनायखौ प्रमद बर'नि जौगासार खामानि मावनायखौ हारि माहारिनि खौसेथि लाबोनायखौ नुनानै बे समाव चन्दन ब्रह्मआ बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मआ बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान जासिगोन बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों फैगौ 12 एप्रिलाव काजलगावआव 4 रिंगायाव बिथाङा जयनिं जागोन होननानै बुंदों आरो बिथांजों लोगोसे मददगिरि हिसाबाव गोबां बिपिएफनि दैदेनगिरिजों लोगोसे गुबुन आफादनि दैदेनगिरिफोरा 3,000निबो गोजौआव दैदेनगिरिफोरा जगदान जागोन होननानै बुंथिदों बिथां चन्दन ब्रह्मआ बिग पलिटिकल आपडेट बे समाव हाग्रामा महिलारिनि गिदिर खहा बिपिएफ राजखान्थि हान्जानि गिदिर खहा मानोना 12 एप्रिलाव गोबां लोब बिपिएफनि दैदेनगिरिफोरा बै खालि बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जागोन थारैनो बिपिएफ राजखान्थि हान्जाया थागोन ना थाला बिपिएफ राजखान्थि हान्जाया फैबाय थानाय समाव मा थासारियाव जागोन मानोना चन्दन ब्रह्मआ सासे बिपिएफनि गोख्रों दैदेनगिरिमोन बिथाङा गसंथाबोदोंमोन जे बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ गोख्रों खालामनायाव बिथांनि बिहोमा दं आरो बे समावनो
चन्दन ब्रह्मआ बे समाव BPF नागारनानै UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जानाया मानि इसारा बे समाव नोंथांमोननो फैबाय थानाय समावसो फोरमायगोन दे हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF राजखान्थि हान्जा बे राजखान्थि हान्जाया गोमालांगोन नामा बेयो समावसो फोरमायगोन आरो बे समाव BPF राजखान्थि हान्जानि गिदिर खहा आरो UPPL राजखान्थि हान्जा बे UPPL राजखान्थि हान्जाया जेरै बुंदों थामहिनबा बिथांमोना बुंदोंमोन जे BPF निफ्राय गोबां लोब दैदेनगिरिफोरा UPPL आव हाबगोन होनना बुंनाय बायदि थिग बेबायदिनो लोब दैदेनगिरिफोरा UPPL आव जगदान जाबाय थानायखौ नुनो मोनदों आरो बे समावनो आरो गोबां EM MCLA फोरा बे समाव बाथ्रा बुंदोंमोन राकेश ब्रह्म बिथाङाबो बुंदोंमोन दे फैबाय थानाय समाव बिथांमोनाव गिदिर मोनसे बेफ्रुसार जागोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन गिदिर मोनसे खहा जागोन होननानैबो बुंदोंमोन बिथां राकेश ब्रह्म आरो बेनि अनगायैबो EM रन्जित बसुमतारियाबो बुंदोंमोन जे फैबाय थानायाव गिदिर मोनसे बेफ्रुसारनाय BTC आव जागोन होननानै बुंदोंमोन आरो थारैनो बेनो नामा बे चन्दन ब्रह्मआ जे लोब 3,000निबो गोजौआव गावनि मददगिरिफोरखौ बा BPF नि दैदेनगिरिफोरखौ लानानै जगदान जागोन चन्दन ब्रह्मआ UPPL आव जगदान जानाय बे बाथ्राखौ लानानै गिदिर बेफ्रुसारनाय बाथ्रा बुंदोंमोन नामा আমাৰ মহিলাৰটো অস্তিত্বই নোহোৱা হৈ গৈছে মই আপোনাক এটা কথা ক'ম এইটো সপ্তাহৰ ভিতৰত খুব ডাঙৰ এটা বোমা ফুটিবলৈ গৈ আছে নিউক্লিয়াৰ বম যে নিউক্লিয়াৰ বমৰ দ্বাৰাই মানে হাগ্ৰামাৰ এটা অংশটো সম্পূৰ্ণ যেনেকৈ মানে নিউক্লিয়াৰ বম পৰিলে এটা এৰিয়াত ধ্বংস হৈ যায় তেনেকৈ BPF আমাৰ এই নিউক্লিয়াৰ বমৰ লগত ধ্বংস হ'বলৈ গৈ আছে बे मोनसे गिदिर सोंथि आरो बे समावनो दे हाग्रामा महिलारिनि दे आगदा आखाइ बिथां चन्दन ब्रह्मआ UPPL आव जगदान जानाया BPF राजखान्थि हान्जानि गिदिर खहा आरो बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे खौरांखौ होबाय गोजोन्थों बैसागुनि साफ्रोमबो आइ आफा रायजो राजा बिदा फंबाय बिब' बिनानावमोननिसिम गोसो सिंनि गाहाम हामलायनाय आरो गोजोननायखौ आङो बावहरग्रोबाय दिनै आङो बे प्रेस मेलनि गेजेरजों आंनि माखासे बाथ्राफोरखौ बुंथिनो आं सानदों फैगौ 2 अक्ट' 4 बाजि चिरां जिल्लानि मावखुलि काजोल गामियाव आं मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय राजखान्थि हान्जा UPPL आव आंजों लोगोसे गोबां राजखान्थि हान्जा एबा आफादफोरनि दैदेनगिरिजों लोगोसे मावथिफारिया आरो रायजो राजा UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जानाय जासिगोन जगदान होनाय जासिगोन जयेन जानाय जासिगोन बे बाथ्राखौ सोरखौबा गाज्रि मोननानै दुखु मोननानै बे थांखिखौ आं लायाखै बियो दिनै समयनि दाबि जोंनि परिस्थितिनि थिननाय आरो बे हाबाफारियाव जायफोर गोसो गोनां इच्छा थानाय सुबुं एबा व्यक्तिया बाहागो लानो हागोन गोजोन्थों सार नोंथांखौ बुंदोंदि हाग्रामा महिलारिया जागोन सासे मिनिस्टार हिसाबै मन्त्रि हिसाबै बाव नोंथाङा मा बुङो सोर मा बुंदों बुङाखै थांखांनाय बाथ्रानि सायाव आं बांद्राय कमेन्ट्स होनो बायो आरो नोंथांमोनहा मालाबाबो आंखौ बिदि बुंनाय तर्क बितर्क नुवाखै जोङो एसे सिगांथिंसो नायनायनि थाखाय प्रयोजन दं मानव गेदेर हाग्रामा महिलारिया गावनि नोजोरजों जेखौ नुदों हयथ' बिथाङा गावनि नोजोरजों बेखौनो थिग सानदों बिनि थाखाय बुंफिननांगौ खेंफोरथि होनांगौ होननानै आं साना इमानुवेल मुसाहारिया नोंथाङा बुंदोंदि खौसेथि बै समाव सरकार दानो नागिरनायाव नोंथाङानो जाहोआखै होनना बुंदों आं एसे सिगाङावबो बुंखांबाय जे माहारिनि गावस्रानायनि थाखाय गोरोबलायनायखौ जाहैनि थाखाय इमादानिल' खोथा नङा आरो सोरहाबा बेबायदि आं होबथानायनि प्रमाण दंब्ला आङो निजे क्षमा बिगोन आं हास्थायो बेखौ प्रमाण सहकारै फोरमान सहकारै बेफोर सेन्सिटिभ बाथ्रा जाया सिरियास एसे खैफोद गोनां राव बेफोरखौ बिना प्रमाणाव बुङैया मोजां सार नोंथाङा जुदि UPPL आव हाबमारो BPF नि थासारिया माबायदि जागोन नोंथाङा
बिपिएफआबो थागोन बिपिएफआ जे जोबथारगोन बेथ' जानो हाया मुल उद्देश्यआ जाहैबाय इउपिपिएलखौ गोख्रों खालामनानै जोंनि जि फैगौ सम माहारि हिसाबै जों खौसेयै जयै जोंनि भबिष्यतखौ निर्णय खालामनांगौ बियो दिनै समयनि चिन्ह खाम्फा बरग'या नोंथांखौ हाबानो मानोना नोंथाङा बिपिएफ दाजेननायनि सासे सानसुमै होननानै बुङो बे बाथ्राया बेसेबां नै दा जि आङो प्रेस मेलनि गेजेरजों बुंबाय बे बाथ्रानि जेबो ओंथि गैला बेखौ नोंथांमोनहा दा हमनो हाबाय मोनदांबाय मैया सोर बुंदों दहाय फुंसिमाव मा बुंदोंमोन बे दानि जि प्रेस मेल बेयो प्रमान खालामबाय आरो बे बुंनाय बाथ्राफ्रा जेबो रिलिभेन्सि गैला ओंथि गैला मेनिं गैला नोंथांजों 3,000 सो थांफागोन होननानै खौरां मोनदों बेनि बाराबो जानो हागौ गोजोन्थों गोदान दोलोनि जानानै माबायदि खामानि मावलांगोन होनना सानो नोंथाङा उननि समाव रायजोनि जौगानायनि थाखाय दोलोआ जेखौ बिबान होगोन जेखौ डाइरेक्सन होगोन आरो आंनि केपासिटियाव जेसेबां रायजो राजाखौ सिबिनायनि थाखाय गोहो दं केपासिटि दं आं बेखौ रुजुनलांगोन गोजोन्थों गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दं नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफा एसर गिफ्ट हरनाय जागोन फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7,999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन